लोगोफोर बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। बिसनाथ जिल्ला थानसालियाव दिनैनि 20 खेब आरज बालिसां बियाबनि आलारि जथाय आफाद आरज हानजा आरो लोगोफोर जायबा आंनि चेनेलाव गोदान फैदो साबस्क्राइब खालामाखैबा लोगोफोर प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामना लादो। नोंथांमोननि गेजेराव बिदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थागोन लोगोफोर आरो भिडिअखौ नायनानै मोजां नुदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो बावगारनाङा लोगोफोर। नै लोगोफोर दायो आरज स्टार्ट जासिगोन। भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो। नोंथांमोनखौ दिन्थिनांगोन आं दिनैनि आरजखौ।
बेनिखायनो दा दिनैनि बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो मोननाय दा सार बिथांमोनखौ आं गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायनाय जाबाय। दा शैलेन्द्र बसुमतारी सार जय जाथों। बिथाङा नुजाथिफैनो हायासै अब्लाबो जोंहा जिल्लानिनो गाहाय आफादगिरि सार बिथाङा सफैनो हादों। बेनिखायनो बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे आलारि जथाय आफादा गांसे आर'नाइजों बरायना लानो गोजोन्थों। जिल्ला लेङाइ आफादगिरि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो खावलायबाय। माइनाव आफादनि साबायखर थाबाय। दा बे समाव गोसा खन होमबा मोजां जागोन मिलायलांबाय दे गोसा खन बिश्नाथ जिल्ला थानसालियाव दिनैनि 20थि खेब आलारि जथाय हान्जा फरायसा बियाबनि सिङाव थानाय मानगोनां गासै बियाबनि गासै बिबानगिरि लोगो नोंथांमोन आरो माइनाव आफादनि गासै बिबानगिरि लोगोसे मावथि हानफारिया बाथौसा आरो लोगोसे जोंनि जिल्लानिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां आफादनि आफादगिरि लोगोसे गासै दिनै जोंनि बे बाथौसालिखौ साखा हामना खालामनानै फोजोबनानै लाखिनो हानाय बिश्नाथ जिल्लानि गाहाय देउरिजों लोगोसे गासै बियाबनि देउरि आरो बे गासै हान्जानि देउरिफारिया नोंथां आफाद आरो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां आफादगिरिनि हाथाइजों लोगोसे माइनाव आफादनि गासै
जिल्लानि गासै मावथिफारि लोगो नोंथांमोन आरो बियाबनि गासै मानगोनां माइनाव आङो गोबाव सम लालिया गोदो गोबां आं बेनिखायनो मोनसे खोथाखौल' एसे रिजायनो सानबाय थादों जोङो बुंबाय थादों बोराइ बाथौ बा माने मोनबा थ माने तत्व बोराइ बाथौ बाथौ बोराइबो होनो बोराइ बाथौबो होनो बेखौ जोङो आफा आं एसे सोंनोसै बोराइ बाथौ होनग्रोगोन ना बोराइ बाथौ होनगोन आफा आं सोंदोंना औ आफा बोराइ बाथौ होनबा जोंहा मा होननाय जागोन आरो बाथौ बोराइ होनबा मा जागोन बेखौ आं एसे सुलायना लानि बोराइ बाथौआ मुलुगनि बिफा बाथौ बोराइया नों बायदि आं बायदि मानसि महराव बाथौ बोराइया थैनो रोंगौ बोरायनो रोंगौ देरै लावै बोरायनानै थैनो रोंनायखौ बाथौ बोराइ होनना बुंदों जाय थैनो रोङै जोबनो रोङै नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौ बेखौ जाबाय बेनो बेयावनो माखासे तत्वफ्रा दङ आरोखि बोराइ बाथौ नङा होमबा आफा बोराइ बाथौआ माखौ होनदों बे खोथाखौ जोङो एसेबाबो मिथिनाया गाहाम जोंनाव सोरबाफोर गोबां जायगायाव गोबां जायगायाव गिदिंनानै थाबाय थायो नोंसिनि बाथौआ लाय माथो सोरखौ होनो माखौ होनो ना सोंब्लाथ' जों खोन्थानो हानांगोन ना बेयावनो बुंदोरफानाय मोनसे सत फोरमायनोबा हाया बोराइ दैया बोराइ बारा बोराइ साना बोराइ अख्राङा बोराइ बिनि जोनोमखौ जों नुवाखै दिनैसिम जोरनानै दं बेनो बोराइसिन गाहेलासिन बे मोनबा आइजेंआ बेखौ सत सोदोबा फोरमायनोबा बेयाव हायो आरोखि बोराइनि बाथौआ बावबो फैयो बेनो जाबाय बोराइनि ओंथिया जों बेखौ बुंदों दस्रा धोरोमजों जों एसे रिजायनो थांबाय थानायदों बे बुस्थुखौ जोङो आं एसे दस्रा तत्वजों लांनो नागिरदों गुबुन धोरोमनि तत्वजों दाथ' बर'नि रावाव जों बोराइ बुजिबाय हाया बोराइ बारा बोराइ दैया बोराइ साना बोराइ बेनिफ्राय मामोन अख्राङा बोराइ अब्ला बिसोरो बुंदों ब्रह्म धोरोमाव मोनसे खोथा बुंदों आरोखि बिथांमोना बेखौनो बुंदों बे बोराइखौनो बुंदों ओं ब्रह्म परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः बयबो एसे गुबुन धोरोमनिफ्राय फैनाय खोमा हयथ' मिथिखागौ बयबो एसे खोना ओं ब्रह्म परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः बेखौ एसे गोसोआव ला सोरबाफोर बुजायनो गोरों दंब्लाबो आरो नङाब्लाबो सोंखा सिगाङावनो बिसोरनि बिस मन्त्रआ जाबाय ओं ब्रह्म परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः माने ब्रह्म परब्रह्म माने मा ब्रह्म जाबाय बै बोराइखौ होनदों ब्रह्म परम ब्रह्म तारमाने देरसिन बोराइ ब्रह्म परमा ओरैनो जानो हाया बोराइखौ जों ओरैनो बुंनो हाया तत्वआ जाबाय बे बिसोरो बे संस्कृत भाषायाव लिरनाय ओम ब्रह्म परम ब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः माने बिसोर माने ब्रह्म धोरोमाव बे खोथाखौ बुङो बिनि ओंथिया जाहैबाय परम ब्रह्म परम माने बयनिख्रुइ देरसिन बयनिख्रुइ गियानसिन बयनिख्रुइबो मोनदांथिनायसिन जौसिन देरसिन बेखौ बुंनाय जादों जेनेबा जों सान जों बोराइ बेनो बोराइखौ ओरैनो बुंनो हाया जों बोराइ होननानै बुंनो हाया जाला मोनला बुस्थुखौ जों बोराइ गुदि गाहाय बेनो साबसिन देरसिन समायनासिन होननानै बुंनो हाया जेनेखा दावराया बयनिख्रुइ बिश्वनि गेजेराव समायनासिन बेनिख्रुइ साबसिन आरो दावराय गैला थिग ब्रह्मआ जाहैबाय मोनसे अर्थ ब्रह्म अन्न ब्रह्म माने बिसोर बै बिदुंखौबो बुङो बेनिफ्राय बे सानखौबो बुङो बिथांमोना बिसोरनाबो मोनबा तत्वजों जानाय बिसोर बेलेग ओंथिजों लांदों जों बेखौ सर्टै बुजायनो नागिरदों दा दंबायो माखासे तत्वफ्रा बुंनो थाखाय ओम ब्रह्म परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः होननाय माने जों एसे मोनदांथिना मोनदों बिथांमोनाबो बे बोराइखौनो बुंदों बोराइ माने जों जालांला बोराइ मोजाङै नङा बयनिख्रुइ देरसिन जाय गोहोआ गुथै बिश्व ब्रह्माण्डखौ गुसै बिममण्डल बुहुमाव थांना थानाय सरासर माने मा थाबायनो रोंनाय थाबायनो रोङि बेक्तं सरासरम तस्मै श्री गुरुवे नमः
অখণ্ড মণ্ডলকারং ব্যক্তং সরাসরম তস্मै শ্রী গুরুবে নমঃ অখণ্ড মণ্ডলকারং মানে অখণ্ড বিশ্ব জগতাव जेसेबां थांनानै दं बेक्तं गासैखौबो पृथिबियाव दैथायबाय थानाय जितु बोराय बे मोनबा गोहोजों थांना थानाय बेखौनो जोङो तस्मै श्री गुरुवे नमः जों बेखौनो खुलुमबाय थादों जों जेने बेखौनो जों होनदों बर'नि गुबै धोरोम होननाया जों बर'जों मा रायसनदों नोंथाङाथ' बयबो मिथिखादों एसेबाबो मिथि गोसोआव दङ मा रायसनदों जोंलाय दहाय रायसनलांनायफ्रा ओरैनो नङा बेफोर बुस्थुआ बे रायसननाय सोदोबफ्रा दिनै बिथां सोरजिगिरि गायसनगिरिफ्रा बै मोनदांथिगिरिफ्रा दिनै ओरैनो बे बुस्थुखौ सोदाङाखै बिथांमोनहाबो गोबां धोरोमनि बिजाबफोरखौ फरायनानैसो गोबां संस्कृतनि बुस्थु दानस्लायनानैसो गोबां हारसानिफ्राय दानस्लाय इंलेन्डनिफ्राय दानस्लायनानैसो दिनै नैबे जोंनि बे बाथौ थान्दैजिनि बिजाबनि जितु आरज रायसननाय जितु मोनथिनाफोरा दहाय जों आफा बोराय आफाया माबाया आफाया खोन्थालांखानाय मा होनोमोनलाय बेखौ ओं क्लिं फोदसे होननाय रावफ्रा बेफोर ओरैनो नङा ओंआ जों माखौ बुजायदों क्लिंआ माखौ बुजायदों हिंआ माखौ बुजायदों फोदा माखौ बुजायदों सेया माखौ बुजायदों आफानाव दंखाजोबो बेखौ आंबो बुंलायला आरो मोनसे मा जों निजेनो नायदो हसाके जोंबो बोराय बाथौखौ जे खुलुमनो आं बेखायनो आफानाव दहाय सोंना लानाया जों बाथौ बोराय होनगोन ना बोराय बाथौ होनगोन होननाय सोदोबखौ आं बेखायनो बिजिरना लाग्रोखादों सोंना लाग्रोखादों आरोखि जों बोराय बाथौ होननांगोन नङा होमबा जों बोराय बाथौ होननांगोन दहाय बोराय बाथौ दहाय थारमाने बे रावा जों बर'आव बुंनायखाय जोंहा गावनि भाषा नालाय नङा सानो थारमाने बुस्थुआ बेखौनो जोङो बै संसिगाव जुदि गाबज्रिनायमोनब्ला बन्दे पुरुषोत्तम होननानै बिराद माने जोङो गोसो होनानै बिराद खुलुमगौमोन आरो नाथाय बर'फ्रा मा जायो गावनि रावाव गाबज्रिबायना देलाय मा गनायगोना गनाया नंगौना नङा बोराय बाथौ दहायल' होननाय जादों बे गनाय खोनाहैगोना खोनाहैयाखै नंगौना नङा सिजौआबा खोनायाखै बै बार बोरायाबा खोनागोना खोनायाखै बै हा बोरायाबा खोनागोना खोनायाखै बेखौ साननो नाङा बेखौ साननानै जुदि खुलुमब्लाथाय बे साक्सेस जानाय नङा बे बोराय बाथौनियाव बिनाया जिथु आर'जआ खिन्थु साक्सेस जानाय नङा आं हले बुंखाबाय बे सैथो खाथारो बेखायनो दाख्लै जोंहा गालराबो सानसे समाव बे हान्जाया गैयामोन नामा निश्चय बे बेमार आजार जाब्ला माबा मोनसे खैफोद आफोद जायोब्ला जों जे बोराय बाथौनि खाथियाव जे साखि जलायनानै गोबां मानसिफ्रा गोबां बायदिसिना बुंबाय थादों आरो बेखौ प्रमाणबो मोनदों आरोखि मोननायनि खारना बेनो जोङो बेखौनो जुदि मोजाङै गोसो होनानै जुदि बिथांनि बिपद समाव जोंनि बिपद आफोदनि समाव फिसा फिसौनि सायाव जोंनि जिउआव जुदि माबा मोनसे खैफोद आफोदनि थाखाय जुदि आरज गाबनोब्ला जों साखि गंसे सावनानै बिथांखौनो हे आफा बोराय बाथौ आंनि दुखु खैफोदखौ नायसनदो गोसो होसारनानै जुदि बेखौनो जुदि फोथायनानै जुदि गाबज्रिबा बेयावनो मोनगोन बे सिङाव जोङो सानजाजों बावनाय जायो बेनिखायनो बेनि रायजोआ माइरंनिया सानजाहा जायो बाख्रिया जों साहा मोखां जानानै बावनाय जायो बेनिखायनो साथिं जायो लाइजौ बिजौआ बेखौ गोसोआव लागोन नोंथांमोना नुबाय बेखौ गोरोन्थि जाया आरो खागौबो नैबे बैसोमुथि आलोयाव जिथु फाखालि होदों बे खुरै थाब्लाबो लाइजामखौ गांसे गांसे होदेरनांगौ जुदि खुरै गैयाबा लाइखौ गांनै जाबनानै होनो होदों खुरै होसेयाव गांसे गांसे होदेरनांगौ खुरैया गंसेल' नालाय बेखौ ओमफ्राय नैबे जिथु जोङो सिजौ बाथौनि मन्दपाव गांबा लाइजाम सिङाव गांबा बाहेरायाव गांथाम बेखौ गांसे गांसे सिंगेलै होनांगौ नैबे बा राजानियाबो बेबायदिनो गांबा सिंगेलै जिथु गय जरा फाथै जरा बेखौथ' मिथिखाबाय बेखौनो आं सानदों एसे बुंनो गोनां जादों थाङै थुङै गियानि जागोन धोरोमनि तत्वफोरखौ
साननो हानाय बुंनो हानाय फिननो हानाय गुबुननो बुजायनो हानाय एथ' जे बुंनो हानाय जागोन आरो लासै लासै बिथांमोना लेखा बिजाबखौ होदो जाय जोङो थाखोनि थाखोथाम फरायनाय गथ'फ्राबो दानि जोंनि बर' लेखाखौ फरायनो रोंगौ नालाय बेनिखायनो धोरोम बिजाबखौबो एसे होदो जोंनि बे बिस मन्थोरखौ फरायनो होदो आलारि बाथि लासै लासै एसे फिसा सानै साथाम बा फिसौ सानै साथामखौ एसे गेदेरसिनखौ नानि नों बाथिखौ सावदो जारुवा बिबार खाना लाबो बे मोजां खुलुम सिबि होननानै जुदि जों फोरोंलांबाय थायो जों देखायग्रोनांगोन बिनि उनाव गथ'फ्राबो सरसा जागोन बेनिखायनो गुबुन हारिनि गुबुन धोरोमनि गथ'फ्रा सरसा जाजोब्बाय रोंजोब्बाय रावबो बिसोरखौ लानानै थांनो हाया लाबोनो हाया जोंखौ बमब्रायनो दाबो गोरलैबाव जोंहा बाथौ धोरोम दंखायो गुदि बिजौ जों मोनथिगौ जों थाङा जेरावबो होननो हानाय जोंनि गथ'फ्रा दासिमबो गैया गेलेनायाव दंबावो मानो होनबा दिनै गुबुन धोरोमनि हिन्जाव लाबोबानो थांखायो गुबुन धोरोमनि हिन्जाव लाबोबानो थांखायो बिनि धोरोमखौ लानानै रायजाफायो बिदि जायो आरोखि ओंखायनो जाहाथे बिनिफ्राय जों गोजान जानो हानाय आरो बाथौखौ थार सैथोजों फोथायनो हानाय लामाया न'खरावनो दं आइफोर आफाफोर बिमा बिफा बयबो धोरोमनि थाखाय जों सांग्रां जानांगोन गथ'फोरनो फोरोंनांगोन फोरोंथारनांगोन जेरै गुंग्राय मेथ्ला मेथ्लि गथ'खौ एलपि स्कुलाव हायागारा फोरोंदों रोंदों गाराङाव गाराङा खख' लिरहोदों रोंदों मास्टारफ्रा टिचारफ्रा जोंबो बिसोरखौ गिबि मोन्थोरफोरखौ लाहोनाय आखाइ खबजना खुलुमनाय हान्थु बेरायनाय बेखौ लाहोबाय थाबा सरसाजों लोगोसेनो गावनो राफोद जालांगोन आरोखि होनबा जों बुंनो नाङा थिननो नाङा समजों लोगोसे खुलुमनाय सिबिनाय बिथोराव अट'मेटिक थाखागोन आरोखि होनबा बे बर' न'खराव नांलाय खमलायाबो गोजान जागोन जाय धोरोमनि गुमुरथिखौ गोरबो सोना लानो हाबाय आइखौ रायनो हामानोलै आइयासो जोंखौ जोनोम होदों आफाखौ रायनो हामानोलै गेदेर आफायासो जोंखौ जाहोना फेदेरदों गस्ला गामसा बायनानै होदों बेबायदि बुंहोनो हानाय गियाना धोरोमावसो दं आइफोर आफाफोर धोरोमजों फोरोंलांबा बे गथ'आ बिमा बिफाखौ मान लागोन आदाखौबो रायनो हामानो आदै मादैखौ रायनो हामा गाज्रि बुंनो हामा गेदेर मानसिखौ मान लानांगौ बा सोमोन्दो लानानै जोङो मोजां राव होनांगौनो नङाबा इसोरा गाज्रि मोनोनो बायदि रावजों बिसोरखौ जोङो एसे बोसोन होनानै लांबाय थाबा बिथांमोना सरसा जानाय लोगो लोगोनो गेदेर उन्दै अनलायनाया ओरैबायदि गोदै जागोन ओरैबायदि गोथाव जागोन संख्रिजों ओंखाम सोमजाबाबो ओरैबायदि गोजोननाय मोनगोन बेबायदि आरोखि जाय न'खराव धोनि जाब्लाबो गोजोननाय गैया जाय न'खराव गैयाब्लाबो गोजोननाय दङ बेबायदि जायो संख्रिजों बानलु जानाबाबो बे न'खराव नांलायनाय खमलायनाय गैया एना एनि गैया गोजोन दङ ना बेदरजों जानानैबाबो बै न'खराव दाम दुखुल नांलाय खमलाय उखुनि खुलायनाय गोजोननाय गैया बे न'खरानो सान्थि गैया असान्थि सान्थिखौ बयनिबो नांगौ नालाय जिउआव गोजोननायखौ जा जों मोनजादों बेजों जानाबा गोजोननाय जा खालामनांगौ गैयाबा गैया दंबा दं अहंकार उदखारि जोंनि बे लाइमोन सालायमोनसे दावजिथों गैयैखौ नांगौ नांथारगौ आंनो नांगौ जाहाथे बेबायदि अहंखारा जोंनि न'खराव दावजिथों दाख्लै बावैसो खोनादों आङो जोंनि सिउसा हालामावनो लेखायावबो आदा खाना एसे रोंबाय बा बिबायनो गैया उफाय गैया बिमा बिफाया गैयाहाय आफा जेबो गैयालै माजों मोनो थाखा फैसा गैया माजों मोनो आं मोनथिया नांगौ नांथारगौ आंनो नांगौ नालाय बिमा बिफाया असह्य मोननानै हा बन्द होनानै ज्राव बायना होबाय लोगो लोगोनो आथिं आखाइ बायबाय सासेया थैबाय दा बेबो थैगोनसो होनदों ओरैबायदि मोननानै साखावबायना लोगो लोगोनो सानै ज्राम सासेया थैबाय सासेया आथिं आखाइ बायनानै दाबो दं बेबायदि दुगाफ्रा जोंनि बाथौ बोराइनि अननायनि गेजेरजों बोराइ बाथौनि अननायनि गेजेरजों दाजाथोंसै बेखौ बुजायनो थाखाय जों धोरोमाव लोमहाब होआबा धोरोमाव थब्ल होआबा बे गथ'फोर देरखांबा लावखांबा बोलो राबा सेंग्रा सिख्ला जाबा फदबनो हाया बुंनाय दं औवा गोरलैखौ फदबनो हायो
हौवाफोर गथ'फोर थाया उन्दै समाव शिक्षा होनो हायो गथ'फोरखौ उन्दै समाव शिक्षा हो सायाव राय सिङाव अन होमबासो शिक्षा जायो आरो गोसोआव लायो निश्चय देरबाय होमबा जों बिसोरखौ गोसारायनो गोनां गैखाला जों नोंखौ माबोरै फोरोंदोंमोन नों मिथिबाय दा नों बै समाव खोथा लायामोन जों नोंखौ बहुद बोसोन होनानै दिनै नोंखौ मानसि गोनां खालामनो हाबाय गावबो गोसोआव लागोन आरो बेबो बिदिनो मालायखौ फोरोंलांसिगोन आरो बर'नि मास्टार जासिगोन बियो फोरोंलांनायनि गियाननि मास्टार जालांगोन होनबा बे सासेजोंनो बयबो मोजां जालांगोन बै सासेजों बयबो मोजां जालांगोन गामि दरफ्रोमबो जुदि बिदि उजियोब्ला लायमोनसा लायमोनसै बोराय बुरियाबो फिसाफ्रा मोजांबा गोजोननाय मोनो जिउआव गावनि फिसाया जेबो दाय मावाबा नांलायग्रा बुलायग्रा नङाबा जाख्लबग्रा दोनख्लबग्रा नङाबा दुम दाखाल खालामग्रा नङाबा बिमा बिफायाव खांनायनि गोजोननाय मोनो फिसाया जोंनि खर' बाराखै दे ओरै होननानै बेबायदि जाहोनो थाखाय जोङो बोराय बाथौनाव बोराय बुरिजोंबा बिमा बिफाया बांसिन गोसो होनांगोन गोसो लोबहाबनानै गावनि गोरबोसिखौ लाइजौआव बना होनांगोन आंनि फिसाफोरखौ आं जि सानदों आफा नोंनि अननायजों जाफुंथों बेखौ बुंबाय थाबा निस्सय जामारो